सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय गहपुरनि बुरै उत्तर खारिबिल गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 67थि जोनोम सान खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो सयदुवार जौमा फरायसालिनि गाहाय बिबुंग्रा किशोर सिंह राजपुत, दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी, लेङाइ नेहाथारि निजोम बसुमतारी आरो जिल्ला एबसुनि बोसोनगिरि बिबेकानन्द ब्रह्मजों लोगोसे फरायसा आफादनि गोबां बिबानगिरि बिथांमोनहाबो बाहागो लाफैयो। मिडियानिफ्राय नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। आच्चा दिनैनि जिहेतु 67थि जोनोम सान बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान फालिनाय जादों, बिनि सायाव रायजोफोरनि सिगाङाव मा फोरमायनो जायो? दिनै 31 मार्च आरो बे साना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 67थि जोनोम सान आरो बेखौ दिनै गासै आसाम नाङैनो जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसा सान महरै बेखौ फालिबोदोंमोन आरो जों दाबि दैखांबोदोंमोन आसाम नाङैनो जाहाथे बड'फाखौ मान होनानै आरो बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै होनायनि थाखाय आरो दिनै बियो आसाम सरकारा बेखौ मान होदों आरो बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बर' माहारिनि जानानै जोङो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो साबायखर बावो आरो बेजों लोगोसे गासैबो दिनैहाय जिहेतु आसाम नाङै गुबुन गुबुन फसंथान सोलोंथाइ फसंथान आरो जोंहा दतमायाव थुलुंगाफुरि बड'फाखौ फबनाय जायगायावबो गाजा गोमजायै बेबादि मोनसे जालाङो आरो दिनै नैबे बिश्वनाथ जिल्लानि सिङाव जोङो नैबे खारिबिल एमइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जोङोबो बिश्वनाथ जिल्ला एबसुनि दैदेननायाव बे फरायसा सानखौ फालिदों आरो बेजोंनो जोङो फोरमायनो लुबैयो जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ फरायसा समनिफ्राय दुखु खस्थ' खालामनानै सासे सोलोंथाइनि जिउखौ खांबोदों आरो सोलोंथाइनि फरायसा महरै बिथाङा जाफुंसार सासे फरायसामोन आरो जाय फरायसाया गासैबो फरायनायखौ जुजिनानै खस्थ' खालामनानै दावगाबोनाय सासे फरायसा आरो न'खरा जिबादि बै समावबो रांखान्थिनि अबस्थायाव बिथांमोना गोरिबमोन आरो नाथायबो बिथाङा थेवबो माने सासे फोरोंगिरिनि अननायजोंबो बिथाङा कटन कलेजाव प्रि इउनिभारसिटि फरायनायखौ जाफुंसार होदों। एडभान्स मेथ्स आरो जेनेरेल मेथ्सआव मेट्रिकआव बिथाङा लेटार लादोंमोन आरो बिदिनो खस्थ'जों आरोबाव प्रि इउनिभारसिटियाव फिजिक्सआव अनार्स फिजिक्सआव बियो मेजर लानानै आरोबाव माने बिएससि खालामदोंमोन, एमएससि खालामदों गुवाहाटी इउनिभारसिटियाव आरो बिदिनो बिथाङा क'क्राझार कलेजाव बिए फरायदों आरो बिनि उनाव बिथाङा जे समाव बिथाङा एबसुनि आफादगिरिमोन आरो जे समाव बिथाङा बेरामाव गोलैदोंमोन बै समावबो बिथाङा सासे ल'नि फरायसामोन गुवाहाटी इउनिभारसिटिनि। दा दिनै जोङो बिथांनि बे बिदिन्थियाव बेखौनो जों मोनदाङो जे माहारि दानाय आरो हारि फोजाखांनाय आरो फरायसा महरै बिथाङा जिबायदि हारि जौगानाय माहारि जौगानायनि थाखाय सिन्था खालामदोंमोन सानदोंमोन बिथाङा बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोमै एबसुनि आफादगिरि महरै लामा दिन्थिदोंमोन आरो बर'फोरखौ मोनसे जांख्रिथायारि गोहोजों बर'नि राव हारिमु थुनलाइ आरो आसामाव मोनसे बिथाङा फेमास गावनि फिलसफिकेल मोनसे स्ल'गान लिभ एन्ड लेट लिभ होननाय मोनसे सोदोबजों बे मोनसे स्ल'गानजों बिथाङा दावगानायनि लामाखौ लादोंमोन। मानोना बे समनिफ्राय बयहाबो थांनानै थानायनि अधिकार दङ, गावनि राव हारिमु थुनलाइ गुबुनाबो थांगोन गावबो थांगोन जोंबो थांगोन बयबो थांगोन आरो बे मिथिंगायारि थासारिनि मोनसे खाबजाथाव थांनानै थानायनि जुजिनायाव बयबो थांनानै थानांगौनि थाखाय बिथाङा मोनसे गोहो होलांदों आरो बेखायनो दिनै आसाम सरकाराबो आसामाव बर'फोरखौ मान होनायजों लोगोसेयै बिथांमोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लानानै फरायसा सान फोसावनायाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौबो जोङो फालियो आरो गोसोखाङो। बे समाव बिथाङा जिहेतु गोबां दुखु हांमा लानानै दिनै रायजोनिफ्राय आनज्रायलांबाय, बिथांनि बे हांमाफोरखौ दानि सोलिबाय थानाय सरकारजों लोगोसे बर' फरायसा आफादा बिथांनि हांमाखौ साननायखौ रायजोफोरनि सिगाङाव जाफुंसार होनो हागोन ना हाया बेखौ मा बुङो? बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ अराय सम जोंनि हारिनि गेजेराव बिथाङा खामानि मावनाय समनिफ्रायनो बर'आ मोनसे गेरेमसा हारि जानांगौ आरो बर'आ थामोनथानि थाखाय राव हारिमु थुनलाइ आरो आसामाव आलादा रायजोनि मोनसे दिथा लानानै बिथाङा सोमावसारदोंमोन। दा आलादा रायजो मोनफुङाब्ला जों बर'फ्रा माबायदि साखाफारा जाना थांनांगौ बेखौबो बिथाङा फोरोंलांदोंमोन। दा बेखायनो जों मिजिंथियो आथिखालनि बर' माहारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै जोङो जिखिनि माहारि दानायाव हाबा मावनांगौ बेखौ जों मावलांबाय थागोन। आरोबाव बर' हारिया बिथांनि बाथ्रा बादियै बोसोन बादियै दिनै गेरेमसा बर' हारि दानांगौनि थाखाय बयबो साखाफारा जादों। सोलोंथाइजों रांखान्थिजों
आरो गावबागाव हारिमु आरो जोंनि जिखिनि सोलोंथाइ आरो दोरोङारि खान्थिफोरखौ फालिनानै जोङो दिनै बेबायदि दावगालांनाय मोनसे लामाखौ लानांगौ। मानोना जाथि मोनसे थांना थानो थाखाय जि लामाखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ देखायलांबाय बेखौ फालिलांनांगौआबो आथिखालनि जोलैनि बिबान। आरो जि मानखौ दिनै जों मोनबाय फरायसा सान महरै बेखौ फालिनायजों मान होनानै फरायसाफोरनि गोसोखांथाव थुलुंगाथाव हाबाफारि लानांगौनि बिबानाबो आथिखालनि दुलाराय बर' फरायसा हान्जानिबो बिबान, बयबो बिमा बिफानि बिबान, बयबो फरायसानि बिबान। आरो बेखायनो जों बेखौ सानो बड'फानि सानथौ आरो सानस्रिया अरायसम आसाम आरो बर' माहारिनि गेजेराव दुलाराय बुहुमाव बिनि सानथौ आरो सानस्रिया दिनै थांनानै थागोन आरो बिनि थाखाय जों अरायसम खामानि मावलांगोन। सार डिलिमिटेशन कमिसननि सायाव बेसेबांसो आगबारायना दं जोङो मोनसे हाबाफारि आसामाव दा सोलिदों बेखौ लानानै आसामाव दाखालि भारतनि इलेक्सन कमिसना दावबायदों आरो बेवहाय बयबो आफादखौ लोगो हमदों। बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो बाहागो लादों आरो बिब्दिनो जोंनि जि दाबिफोर जाय दाबिजों लोगोसे जोङो जाहाथे आसामाव थानाय बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेलफ्रा सेरखाय बेरखाय जानाङा समस्ति दानायाव बेखौ जों खावलायदों। मोनसेया जाबाय क'क्राझाराव थानाय पार्लामेन्ट सिटआ जाय एसटि रिजार्भ बेखौ एसटि रिजार्भै लाफिननांगौ होननानै जोङो बुंदों। मानोना बियो 6 शिड्युलनि सिङाव दङ आरो बेखायनो बे ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय मोनसे पार्लामेन्ट सिट जायो। मानोना डिफुआव ट्राइबेलफोरनि थाखाय कार्बि आंलं डिमा हासाव मोनसे दङ, आसामाव मोननैल' ट्राइबेल सिट दङ आरो बेखायनो जोङो क'क्राझार सिटखौ थाफिननांगौ होननानै खावलायदों। दा बेफोर जोंनि मोनसे डिलिमिटेशन प्रसेसआव जाहाथे ट्राइबेलफ्रा खहा जानाङा बिनि थाखाय जों इलेक्सन कमिसनखौ जोङो खावलायदों आरो फैबाय थानाय समाव बेयो मोजां मोनसे खान्थि मोनगोन बा राहा जागोन बेखौनो जों गोसो फोथायो। जोबनायाव दिनैनि हाबाफारियाव बाहागो लानानै सारा माबायदि मोनदों? दिनै जोबोद मोनसे बे कारिबेल एम इ स्कुलनि फोथाराव जोङो गाजा गोमजायै रायजोनि फरायसाफोरनि बाहागो लानायाव मोनसे जाफुंसार फरायसा सान फालिनो हादों होननानै जों फोथायो। आरो जों फोथायो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानथौ आरो सानस्रिखौ जों गोसारहोनायाव मिथिहोनायाव आरो इयुन समाव जोङो बड'फानि जि मोनसे आद्रा थानाय खामानि समाज जौगानाय, सोलोंथाइ जौगानाय, माहारि हारिमु जौगानाय गासैयावबो बिथिङाव जोङो खामानि मावलांनो हागोन, हाबा मावलांगोन आरो फरायसाफ्रा सांग्राङै दावगालांगोन होननानै जों फोथायो।